बेजों लोगोसे जोंनि बिटिआर राजनितिक हान्जानि गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्म सारखौ बिबार बावनो थाखाय खावलायबाय सारजों लोगोसे आरो जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिबारखौ बावलांबाय थागोन आरो बे समाव जोंनि मेथाइ खनगिरि बिथाङा मेथाइखौ खनबाय थागोन। बे समाव 1 मिनिटनि थाखाय कन्डलेन्स खालामग्रोनोसै बिनि उनाव बिबार बावग्राफ्रा बावबाय थाथोंसै।
जोङो बे समाव दिनै अबंलावरिनो आर'ज गाबगोन एयारपर्ट जेन' जोंनि बड'लेण्ड गोबां मानसि मुभमेन्टआव दंफैयो मुंख्लं जानाय बिथांमोननि बे नुलांबाय थागोन जिउमाया भिडिअखौ आलो गोजोनै इभेन सोरगोआव हाबानि जायगा भिडिअबो मोननानै लाहैनो थायो